हेलौ लोगोफोर, रंजालि बैसागु जोबनायनि बयनिसिमबो गोदै अननाय गोबाब अननायखौ गिबि नोंथांमोननि जासिहरग्रोबाय। नै दिनै मावजि बुन्दा एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ'आव आं मावजि बुन्दा नार्जारिया 4:30 जानाय लोगो लोगो सानसेयारि थाजा गरम जानानै गब्लंहां जालायनाय माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना रादाबफोरखौ खोनासंलांदोलाय। थांनाय बैसागु बोथोराव गोबां सिख्लाफोरनि लामनानै दोननाय फिथिगर ब्रा लोगोसे फिसाफ्रा गोमादों होननानै मिथिनाय जादों। गोमाजानाय सिख्लाफ्रा अजद होनाय बादिब्ला बे जिनिसखौ सेंग्राफ्रानो खावदों। मानोना बैसागुआव सेंग्राफ्रा सोरबा बेखौ गाननानै हिनजाव जाना मोसादों होननानै बिथांमोना बुंदों। बेनिखायनो जाय सेंग्राफ्रा लानानै थांदों बेखौ होफैफिननो थाखाय गोमाजानाय सिख्लाफ्रा खावलायहरदों। जुदि होफैयाब्ला पुलिस केस होगोन होननानै बुंबावदों। मा बैसागु जोबनानै गोदान खाराब सिराब निउस खोनाफैखोलायब्रा। थांनाय मोनानि सारअन्थाइजों जाय न'नि थिङा जिदों एबा दै गसरदों बे बिथांमोना सरखारनाव आर'जलाइ हैनो थाखाय आबहावा मिनिस्टारा खावलायहरदों। आरो बिथाङा बुंबावदों जायना जियाखै बे बिथांमोना थिंखौ बुसिनानै जिहो, लोगोसे गाजोलफोरजों थुफ्लं, बिनि उनाव फट' खेबनानै बुखांनानै है, अब्लानो रांखौ मोनगोन होननानै बिथाङा गोख्रों बुंथिबावदों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो खुन्थेंफारा गामिनि रायजो राजाफ्रा न'नि थिंखौ जियाखैब्लाबो बुसिनानै बा थुफ्लंलाबायनानै फट' खेबनानै हैबाय होननानै जोंनिसिम खौरां बिरबायबोदों। देग्लाय आसाम सरकारा बैसागुनि नामाव फांसन खुंनायखौ होबथादोंमोन। होबथानायनि मेन उद्देश्यआनो जादोंमोन गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा फांसन नायनो थांनायाव लामा ससेयाव एसे खुमानाय, जरा थानानै दसेनो गोमाब्रबनाय, जौ लोंनानै गोसोथोनायखौ मोनैनि गाबनाय बायदिनि थाखाय बन्द' खालामनो थांखि लादोंमोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय हिनजाव मोननो रोङै माखासे बालन्दाफोरनि जिनै घन्टा धर्ना होनाय, लोगोसे आसाम सरकारा हाबा जानो रोङैफोरखौ अननानै फांसनफ्राव थांलाबायनानै गरम जालाबायनानै हाबा जानो मोनथों होननानै देग्लाय फांसन कमिटिनो 1.5 लाखसो रां हरनानै देरसिन खुंनानै जाहाथे हिनजाव मोनैफोरखौ हिनजाव मोनहैयो बा चान्स होयो, बिनि थाखाय खावलायहरबावदोंसो। मुथिपारा गामिनि खरब्ला बसुमतारिया थांनाय मोनानि सारअन्थाइ गावनायाव बागदावना सौखैफ्लांनायाव बिसिनि गुस्थिया गाबबाजिदों होननानै मिथिनाय जादों। दा बिथांखौ बिसिया आंखौ सौखै खाथारदोंसो होननानै न'आव खारखुमानानैसो दंहैयो। दा बिनिखायनो बिथाङा न'आव फैफिनना फैफिनला, फिसायनि न'आव फैफिनना फैफिनला बेखौ मिथिथ'नाय जायाखै। मैया कलकातानिफ्राय गुवाहाटि एयारपर्टसिम फैबाय थानाय गंसे हेलिकप्टारा गोजौआव बिरथिंबाय थानाय गान्द'ला राजाजों सौग्रावनानै संकस दैमासेयाव सेटेप जायोनो, जायगायावसो गोग्लैयो होननानै बुंदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायाव सा 28 सुबुंनि जिउ खहा जादों। नाथाय एक्सिडेन्ट खालामग्रा दायनिगिरि गान्द'ला राजाखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै होननानै मिथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला गान्द'ला राजाया बेंगलावसो बिरलांबाय होननानै मिथिबावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि खौरांखौ खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनायनि थाखाय बेखिनियाव दोनथ'बाय। भिडिअ'आ जोबाखै दै, मोनसे जिनिस थालांबावबायना। दा निउस फरायनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ना मा होनो लोगोफोर, जाहाथे मावजि बुन्दा एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ'आव गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसना सौहैग्रोयो।